Hello everyone, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिननाय जाबाय फिन आङो नै जोंनि साखाथियावनो थानाय नावकाटा पार्कआव फैदों नोंथांमोननोबो शेयार खालामनोसै आरो ना गाइसफोर बेखौनो नायदो थौदो जाय बे जायगाखौ नुवाखै नायफैनो हागौ बेयो नावकाटायाव दं नावकाटा पार्क बेयो जोहोलाव ना मा होनो बेयो सुक्लाय दैमानि सेरावनो नायफैनो हागौ नोंसोरो जाय नुवाखै नै जोबोद चिल आरो ना गाइसफोर बिराद समायना जाय सिंगोलफोर दं बिथांमोनहाबो बेयावहाय फैनानै डाबल जाफैनो हागोन आरो ना गाइसफोर बिराद समायना समायना सिख्लाफोर दं बिराद समायना समायना सेंग्राफोर दं नै जोंहा सानै सिगाङावहाय बिथांमोनहाबो सिंगेल जाय सिख्लाफ्रा सिंगेल दं डाबल जाफैनो हागोन जायहा बेरायनो गोसो जादों बेहा बेरायफैदो आरो ना गाइसफोर भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामबाय थाला बेसांखिनियावनो दोनथ'नोसै आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आरो ना गाइसफोर माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंबालाय निमाहा होदो ना मा होनो गाइसफोर बाय बाय गासैनिसिमबो